खुलुमबाय आं फनिन बसुमतारी आं कास्टहानि गावबुरा आरो थारमाने थांनाय बै माबा बिटिआर एकर्डनि एगेन्स्टआव जानाखि केस जादोंमोन बे केसनि हेंथायै आं मिथिहोहरनाय जाबाय आरो हेंथाया फार्स्टआव जोंहा सिगांनि एक्स एमपि माबाया सानसुमा खुंगुर बसुमतारिया बियो बबेनिफ्राय फन नाम्बार मोनखो आंनो फन नाम्बार हरग्रोदों फन नाम्बार हरनायाव बियो बुंदों दि सहि होनांगौ मानो सहि होनांगौ माने जोंनि गामिया माने गुबुन हारसाफ्रा गासिबो लेखा बिलाइखौ होजोब्बाय किन्तु माबा बि केसखौ होआबा जोंनि गामिया माने आउटआव थांसिगोन आरो बिदिमोन खोन्थाया दा बिदिबा जोंबो गिनाय सफैबाय माने जोंनि गामिया आउटआव थांबाथ' जोंथ' सिगांनिफ्रायनो माबाखा बेहायनो दंखायो बेहायनो थानो लुबैनाय हिसाबै माने आं बे सहिखौ गावसोर लेंहरनाय हिसाबै थांनाय जाबाय आरो थांनाय जानानै बेहाय बे माबाखौ होनाय जाबाय बे सहिखौ सहि होनाया माने मा जुडिसियेल पेपार किन्तु लिरनाया जेबो गैया बेहाय खालि जोंनि सहि आरो सिल होनानै बेयो फैबाय थिग सानथामसो उनाव आरो बे खोन्थायानो आरो फैबावबाय आरो बे फैनानै बुंबावबाय माने खोन्थाया सहि नांबावगौ आरे दाख्लैथ' लांखांबाय सहि दिनै माने सहिबाव जाबाय आरो ओमफ्राय बे खोन्था होबाय जों बे बुस्थुखौ दिल्लीनि हाइ कर्टआव माबा सुप्रिम कर्टआव होबाय बे केसखौ जों सुप्रिम कर्टआव होबाय दिल्लीनिफ्राय बे बिथोनखौ हरदों माने मा नोंसोर हाइ कर्टआवनो होग्रो हाइ कर्टआव हायाबा जों सुप्रिम कर्टआव राहा लागोन बेखौ बे खोन्थाखौ बुंनानै दा आरो मोनसे सहि लांबावनानै बे हाइ कर्टआव होनाय जादों आरो सहिखौ सोर लांफैयो सहिखौ जों बे सारानो फैनानै बे मोनसे दलहापारायाव ज' जानानै जों गासिबो माबा जादों आरो मा होनो हरजादों आरो दा नोंथाङा मा सानो आंनि बुंनाया मा जोंथ' गावबुरा मानसि निउट्रेलनि मानसि दा माबायावबो नुबाय मा होनो बे प्रसेसन खालामनायावबो नुबाय जोंनि नामा दङ बेहाय रेड सिहाजों आंनावनो माबायाव फैदों थारमाने आं बे बुस्थुखौ सिगाङावनो जेला लांनो हेलाबो आं अनेक मानसिनाव सोंग्रोदोंमोन आरो बे हरनाया मोजां जागोन ना हरा मोजां जागोन होननानै दा गासिनावबो गिनाय दं माने गामिया थांजानो गिनायनि दा बिसोरबो बिथोन होबाय नालाय हरनाया जेबो जानाय नङा दे होननानै बेनिफ्राय थाङै थुङै नै उनाव बिदि घटनासो जाहैबाय आरो दा जों गावबुरा हिसाबै जों निउट्रेलाव थानांगौ नालाय जों बेकर्डनि एगेन्स्टै जुदि केस होदोंब्ला बे केसखौ जों होनो हाया माने जों निउट्रेलनि मानसि बेहाय जों थानाय नङा जों जा बे माबायाव जों आखाइ थिखांनाय माबोरै खालामनांगौ जों प्रसेसखौ नागिरनानै बेखौ उइथड्र' खालायनाया साबसिन होननानै आं सानो आरो आंनि नामा गकुल बसुमतारी आं नदियापारा गामि रेभिनिउ भिलेजनि गावबुरा माने बावैसो सिगां राजनैतिक हान्जानि लिडारफोरा जोंनिफ्राय गावबुराफोरनिफ्राय सहि लांफैनानै जोंनि खोला बिजनि खयजनमान गावबुराफोर दंमोन बे गावबुराफोरनिफ्राय सहि लांनानै बिसोर राजनिति गेलेहैदों बेखौ जों मोजां मोनाखै आरो बेफोरो आं बेफोरखौ मोजां मोना आरो जोंनि गावबुरा मानसिया जों बेफोरखौ खालामनायाबो बे जोंनि अनुचित जों बेवहाय लिप्त थानो हाया दा जों मिथिनो मोन्दों जोंनि सहि लांनानै किसुमान बिटिआर एकर्डनि खामानियावसो बिसोर केस होहैलायदों होननानै हाइ कर्टआव होदोंना सुप्रिम कर्टआव होदों आं मिथिया खिन्थु दे केस गेलेहैदों एगेन्स्ट पार्टिनि मानसिफ्रा खिन्थु जों बेखौ खोनानानै दा मोजां मोनाखै जों सयज' खालामनो हायाखै बेबायदि इनाय हाबाखौ जाहाथे बिसोर बिथांमोना जोंखौ लानानै दा मावथों जों बेखौ हकियानो हरो थारमाने जोङो खुनु पार्टिजोंनो बेबायदि राजनिति गेलेनायखौ जों मोजां मोनखाया जों निउट्रेलनिसो मानसि सब समय जोङो गावबुराफोरा निउट्रेलाव थानांगौ आरो निउट्रेलाव दंखायोबो जोङो खिन्थु बिसोरो थगाय थसि खालामनानैसो जोंखौ बेराय लानानै थांफैदों जों बेखौ मोजां मोनाखै दा बाथ्राया बेनो बेबायदि जुदि जालायदोंब्ला बिसोर खालामहैदोंब्ला जों बेखौ मुगैहरो आरो बेयो जोंखौ जोङो जाहाथे बिनिफ्राय उइथड्र' खालामजायो जोंनि माबाफोरा जों केस होदोंबा जोंखौ लानानै केस गेलेदोंबा जों बेखौ उइथड्र' खालामनांगौ जोंनि नाम माखाया मेथाइ उइथड्र' जाजोबनांगौ जों खयजनमान मानसि दङ खोला बिजनियाव बे माखासे उइथड्र' जानायखौ आं लुबैयो नोंथांनि सहिखौ मा होननानै लांफैया
आंनि माबाखौ सहि लांफिननाय बेनो आं एसेबो मिथिस्लाबाखैमोन सिगाङाव मोनसे मुखुब खामानियाव आं नांथाबनानै दंमोन न'आवनो ओमफ्राय थाबैनो बिसोर लेंहरनानै दहलापारानि गावबुरा रेभिनिउ गावबुरा प्रमद गयारिनि न'आव लेंहरनानै बिसोरो बे खोथाखौ बुंदों जे नोंथांमोना जेनेरेल कास्टआव थांसिगोन नोंथांमोना बिटिआरआव थानो हानाय नंलिया बिटिआर थाबैनो जुदि बिनि माबायै मेम'रेन्डामफोर होखानानै दोनाब्ला नोंथांमोना उनावहाय आरो जेबो उपाय खालामनो हानाय नङा बेनिखायनो नोंथाङा सहिया हरदो सहि होनानै हरनाय जादों जों बे खेथ्रआव बेनिफ्राय सहि लांफैग्रा थांनायफ्रा सोर सोर दं सहि लांफैनायाव आं नुनो मोनदों थांनानै आंनि सिगाङैनो बिसोर दंखायोमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा जिरायनानै दंबाय थायोमोन आंखौ नेनानै दंमोन ओमफ्राय साइकेलजों थांनानै बिदिनो हाखु दाखु थांब्रबनानै आं बेखौ बयखौबो होजोबनाय नुनानै सहिखौ बयनिखौबो नुनानै आच्चा दे जाथोंसै होननानै सहिखौ हरनाय जादोंमोन आरोखि खिन्थु जों बेबायदिखौ लांनानै बिसोरो राजनित गेलेहैगोन जों बेखौ सानाखैमोन नङाब्लाबो आरो आं बेखौ सानाखैमोन आरोखि खिन्थु बिसोरदि थांनानै बे बिटिआर एकाउन्टनि थाखायसो बेबायदि खालामफैदों आं बेखौ मोजां नुहुराखै आरोखि जों बिथांमोननि हेंथायै नोंथाङा माबाफोर राहा लागोन नामा बिथांमोननि हेंथायै आं राहा लानायखौ सानाखै जाहाथे जोंखौ बेबायदि जाहाथे माबायाव जाहाथे जोंखौ फासाया आं बेखौल' बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जोंखौ बेबायदि खैफोदाव खोलैनाङा जाहाथे खुलुमबाय आं दा नै निउसनि गेजेरजों नायगिरि बिथांमोनखौ खुलुमबाय दा आं कुमरगावनि गामिनि गावबुरा हिसाबै फोरमायनो सानदोंदि दाख्लै बावैसो हाइकर्ट एगेन्स्ट बिटिआर पिआइएल केसाव सहि हरनाय जादोंमोन बे सहि हरनायनि जाहोना जोंनि जिखुनु बर्डार एरिया बे एरियाया बिटिआरआव लाफानाय नङा होननानैसो जों सहिखौ होनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा बे केसावहाय जोंनि लिस्ट दङ ओमफ्राय जों एगेन्स्टआव होनाय जायाखै आरो जों माबा मोनसे मोजां थाखायसो होनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा बे केसाहाय उल्थासो जानानै दं माने नोंथांमोना बिटिआरआवनो थानो लुबैयो औ जों बिटिआरखौ लुबैदों आरो दा जास्ट बिदिल' होनफैदों आरो माने नोंसिनि बे जिखुनु बर्डार एरिया बेयो बिटिआरआवहाय गोलैनाय नङा नोंसोरो डिस्ट्रिक्टआ बङाइगाव डिस्ट्रिक्टसो जाहैसिगोन नोंसिना होननानै बिदि बुंनायखाय जों गामिखौ बासायनो थाखाय बे सहिखौ हरनाय जादों